हेलो सनाफोर मर्निं नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर नै मादैया माबा जोहेव मर्निं माबायाव दै लुहैनो नागिरदों मैगं गायनायाव दे सनाफोर नै मादैनाव मा जादोंथाय रायजोफोर नै मोखाङाव माबा थैसोम खानाय बायदि हारसिङैनो ओरै आसुगुर एसे नांनायानो बेबायदि गोसोम जादों दे रायजोफोर नै मादैनाव गाज्रि नुथारबाय दे सनाफोर नोंसोर माबाखायसो बारा नुवासै आयनायावथ' गाज्रि नुथारबाय नायनोनो बाबाय आं महरखौनो हाफां मोखांखाजों मादैया मर्निं नै दै लुहैनो नागिरदों बै आंनि फंबायनि मैगं गायनायाव थांनोसै थाबायलांनोसै आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ नोंसोरो नायगोन होननानै दे सनाफोर मादैया साबस्क्राइब नांथारगौ दे सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनबायदोंबा अन्नानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो आगैमोन फंबायफोर बिब'फोर बिनानावफोर गासैबो आंनिफ्राय देरसिन जानाय दुइसिन जानाय लुनो थांसै नै लानानै थांनोसै मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर दिनैनि दिनाव आंनि बिजावजालि उन्दैनि फिसाजोनि बार्थडेबो दं दे सनाफोर बे बार्थडेनि थाखाय जैग'नि लाहार फाहार खालामबाय खावसे जों लुहैगोनसै फुङावनो साहा पानि लोंखांनानै नै दा 7टासो जाबाय खोमा सनाफोर साहायाथ' लोंखांजोब्बाय थांसै नै माबार लुनानै फैनोसै जोंबो जैग'आव जिरायफैनांगौ लुबाय नै दानिया लुखांबोजोब्बाय हरै रायजोफोर नै एसे मोजां गसंख्रांहांजोब्बाय दाखालि ख्रिस्टमास खालिसो गायदोंमोन ना जोङो ख्रिस्टमास बन्द' खालिसो नै राफोद जाबाय दै लुबाय मैयानिफ्रायसो लुदों दे रायजोफोर सानथाम दोननांगौ होननायखाय सानथाम दोनदोंमोन लुनायखौ हारसाफ्रा फानग्राफ्रा बिदि होनहरदों नालाय फुलि फानग्राफ्रा सानथाम दोननानै मैयानिफ्रायसो लुबाय ओमफ्राय जोंहा जागायनोसै बार्थडेया नै रायफोरगिरि मुनियाबो फैबाय नै गासिबो जिरायजोब्बायनो हनै गासिबो नै जोंना बार्थडे मालिकआनो मा जाखोहाय सना खियायै आं सेन्जाव फैदो आयै नै दानजाबावलानो जिरायजोब्बाय दे बयबो गथ' गथाय नै जागायनोसै जिरायजोब्बाय नै आंनि फिसा हिन्जाव रेसम बिजायंफोर गासिबो देलाय मालाय रंगिना संगिना जानो दहायबो बैहाय माबा गोलैनाय बैहायबो नांफैदों सोरबा गथ'फोरना मा अन्थाइ खुबैहरगासिनो दङ गेलेनायफोर बेखौनो जों रायलायदों रायजोफोर जिरायजोब्बाय दे रायजोफोर नै जैग'आव जागायनोसै बार्थडेनि जैग'आ जोंना गासिबो रानजोब्बाय नै जायगा प्रसाद आंनि बिजायं गुमागयंआबो हनै गाबबायसो बोरै जाखो बार्थडे मालिकआलाय जोंना बेबायदि बावो दे नै एसे बार्थडेनि नालाय एसे प्रसाद जानायनि बावबाय गुरु दक्षिणाखौबो जोंना होखायो रायजोफोर गोजौआव बिदि जेवारि बहायो नोंसोरनोथ' फोरमायहरगासिनो जैग'नि सोमोन्दै जेब्लायबो एबार स्टार्ट जालांसै थाखानाय अनजुलि बिबारखौ आखायाव लानानै गोसो मोदोम जिउ होनानै त्रिसा ब्रह्मनि नामै कर्मराव होनानै ग्रोब खुलुमो प्रसाद लालांदो एफा नाबो हानना लादोब्रा आबै नङाबानो औ ओमकार गायत्री मानव वीर मंत्र बोरगा खांदरे बोरगा मंजुबी बोरगा गुरु ब्रह्मा जय सरस्वती जय पूर्ण परमज्योति जय बाथौपुरी जय नौकतेपुरी जय जय त्रिशा ब्रह्मनि बार्थडेनि थाखाय जय जय सिमलानाव बर' दिनै बन्द' दिनखाय बयबो सावजोबनो मोनदों दे रायजोफोर
जोंहा गथ' गथाय गासिबो न'आवनो जमा जोंहा नै जोंना बार्थडे मालिकानो उन्दुलांबायसो ट्रिसा ब्रह्मआ जोंना बार्थडे मालिकानो सान्थि लोंसै एबार गोथार जानायनि देहा सोलेर बयबो जिउआव जानानै उन्दुलांबायसो रायजोफोर बार्थडे मालिकानो ओनसोर आफा बोराइ सैदों बेखौनोथ' गैया सोनाखै नै उन्दुलांबायसो नै जोंना सनाया ट्रिसा ओइ ट्रिसा गुरु दक्षिणा होबाय नै हेपि बार्थडेनि नै जोंहा ट्रिसानि हेपि बार्थडेनि बयबो रंजाबाय दे रायजोफोर केक हानोसै दाना ट्रिसाया बोरो जोंनालाय ट्रिसा हेल' ट्रिसा हाउ आर इउ दानिया नै रायजोफोर गथ'फ्रा मोसाखांबाय दानिया नै केक हानो नागिरबाय दे रायजोफोर औ मा बयबो नागिरबाय दे केकखौ हानो नागिरबाय नै गथ'फ्रा दै हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु ट्रिसा हेपि बार्थडे टु इउ बेलुना बेलुना माथो बेनो गोजोननाय जाबाय आरो गथ'फोरनिबा रेशम ओइ रेशम लासै आं मोसानो मिथिं न' Mami baban butuh बियायंनि बार्थडेआव आं एसे मोसाबाय दे रायजोफोर नोंसोरो गाज्रि मोननो नाङा फुरथि खालामबाय जोङो नै बिब' आंनि फिसाजोमोनहा गिफ्ट होबाय बिनानावनो अनलायलायनायनि गेजेरजों होबाय दे रायजोफोर हैप्पी बर्थडे के लिए गिफ्ट दिया है बोरो मा मोनखो गिबा दे खुलुमबाय दानिया खुलुमखांबाय दे बयखौबो होनदो दे सना दे बिदि हामाना दे बोरो खुलुमनाया बोरो लादो गिबा दे थ' जाहैसै केक दाना गैया नै बिजायंनि बार्थडेनि केक जाबाय जासावबाय नै बयबो ट्रिसानि बार्थडेनि ना गोथाव नामा केकआ गोथाव ना बेहान हा
माथो राजकुमारिया नै फिसा राजकुमारिया जोंना 3 बोसोर फुरा जाबाय एबार 4आव हाबबाय दे रायजोफोर दे सोर गिदिं दे माथो थांदो बयखौबो दे गिदिंबाव माथो बरिया हेपि बार्थडेनि दाउ एवबाय रायजोफोर नै जोंहा एवखावनानै जानोसैलाय बायह्रायावनो संबाय दे रायजोफोर नै फौजि बाबुआनो जोंना संगोन आं ओरैनो एसेल' एरफादों नाय दिपि असाय थाव बाहायनो एवबाय दे रायजोफोर दाउआ दिसियो दे बयलार नङा रान्धनिया नै जोंना फिसाजोनि बार्थडेनि रायजोफोर बोरै गैथायालाय मबाइल सालायबाय नामा ना एवबावबाय नै रायजोफोर दाउ संखांनानै बेखौनो जानोसै नै रुनोसै दे नै एवखांबावबाय नै रुनानै जानोसै आङो जानाय मानायखौ दिनै देखायबाय थानाय नंला दे रायजोफोर भिडिअखौबो आं एसेयाव फोजोबनाय जाखानोसै दे रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय सनाफोर गुड नाइट साननिफ्राय मोनाजासिम भिडिअखौ लाबाय आं दिनै बार्थडेनि थाखाय